Hai, Niba. Oh, hi Degarsing. Buंलाय मानि मैहुराव? Anjalini. संगालि. लोगो मोनबाय गाहामानो जाबाय। बुंलाय दाना बाहा जिरायहैनो? हटेल ना? हटेलाव साबजानाय नङा। गाखोदो बिदिला। देगारसिं बै गोजावनाय लेखानि नावखौ नाहरनायसै। नुहुरबाय। बे नावा जेरै लोरगि गैयैनि बानाय बारजों जेरै थांहां फैहां थिक बिब्दिनो थौले गोसोनि मोजां मोननाया। नोंखौ आं बबे रावजों फोथायहोनो हाबावनो आं सना? नों फोथायसना। नोंनो आंनि लक्ष्मी सरस्वती, नोंनो आंनि बिहुला साबित्री। देगारसिं आं जुदि लक्ष्मी सरस्वतीब्ला नोंबो ब्रह्मा विष्णु जानांगोन आरो आं जुदि बिहुला साबित्रीब्ला नोंबो सैत्यबान लखिन्दार जानांगोन। हागोन दा जानो? नों मिथिगौ देगारसिं आदानि आं नायल' जायल' सासेल' बिनानाव। आंखौ मोननो लुबैयोब्ला नोङो आदानि अनजानाय जानांगोन। मानो थब्रबखो? मालायथ' बुङाखै गावनिसो। How sweet, your darling. नै माथो हारसिं होननायालाय? फै हराव माखौ एथ' मोजां उन्दुथारो फालाय? हासुवा मे? सिमांनि दिस्राबावनो मेगन मोदै जालायथारो सार। मा सिमां नुयो फालाय? आं लाजियो सार। खिन्था जालायै बेबा मा सिमां नुयो? हाबा जालायलायनायखौल' बांसिन नुयो सार। बेसेल'थ'। बेसाफ्राबो बिदिखौल' नुयो नामा सार? बेसा नङा बेसेलर। इंराजियाव हाबा जायैफोरखौ बेसेलर होनो। बिदिब्ला आंबो बेसेलार ना सार? थंगालिया आंनि अनजालि बाजै। मानि एफा खुसि निबा? आंनि अनजालि बिनानावहा मानो एफा खुसि नैबेनावसो। जोंनि BA एग्जामनि रिजाल्टआ ओंखारबाय बाजै। आरो अनजालि बिनानावा फार्स्ट क्लास पास जाबावबाय। नेबासि सना, नोंथ' BA फार्स्ट क्लास पास जाबाय, नाथाय आं आन्डार HS मा खालामनो सना? आङो बे खेबावबो फेल मारिबावबाय। नाथाय बिब्दि होननानै नों आंखौ दामुगै सना, आंखौ दाजोगार। जुदि आंखौ जोगारोब्ला नोंखौ नायगार देगारजों। आदा आं मास्टार डिग्री लानानै कलेजनि लेक्चारार जानो जोबोद गोसो। मानो जाया? जाथारनांगौ। हमनानै ला नोंनि एडमिसना फाक्का। आदा नों बेसे अनसुला। हे सोर, बिदि अनलायनाया अराय जोरबाय थाथों। आयै मा एसे समायना सिखिरि होमबा? ओइ नै बे दाबखा बुदां
नार्जारिनि न'आ बबे? आं मिन्थिया जारु नालाय नामालाय माथो आं मिन्थिया नोंनि मुङा मा मुङा दा आं खिन्थानो जि लाजियो लाजिबा खाजि गोमायो खिन्थाना आं लाजियो होनबाय खिन्थाना खिन्थायाबा आं दानो थांगोनसो दा थांब्रा खिन्थादोना आंनि मुङा ए नोंनि मुङा ओहोहोसो नामा हैद नङालै मा माथो मा खिन्थादोना खिन्थानोसै खैना आयौ माथो नों आंनि मुंखौ मिथिखागौलाय सुवामे मा नोंबो आंनि मुंखौ मिथिखागौ खैना सुवामे खैना सुवामे खैना हाबाब आगै जिरख'नाय रुख'नाय अमा सैनाय मा इसे मोजांबा नोङो नंगौना आदा नंथारगौ सना नंगौ खोनासं आगै दाबादियाव नों आंखौ हाबा लायोब्ला जि आराम आथिं सोमाव सोमाव नोंखौ जाहोथारगोन आङो हाबाब बिदिबालाय खम गोदै जानाय नङा जोंनि रायजो जानाया मानो गोदै जाहा जादो मुङानो आंनिया मेथाइखा ए बिनिखायनोसो रावाबो जि गोदै नोंना माथो मोजां मोननाया नंखाय फावथिना गेलेनाय नङा दे गारसिं बियो मोनसे अमृत जायखौ मोनजायोब्ला थैनो रोङै अमर जायो बे अमृतखौ मोनजानानैनो मोदायफ्रा थैनो रोङै जादों आरो बे अमृतनि थाखायनो असुरफ्रा मोदायफोरनि अराय सुथुर आरो बे अमृतनि समान मोजां मोननायखौ बाहायनो रोङाब्ला बेनो बिसनि अमृत जानो हागौ दे गारसिं जायखौ जायोब्ला थैयो बाह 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 बेसे गोथाव डायलग गुलिमार डार्लिं दा दां नों आंखौ मुगैयो आं नोंनि बे आखाइखौ जाय आखाइजों बे बैसोआव नों दैनाङा माने इसिबां रागा जोंनांगौ निबासि माय हार्ट मेरि जान दा बुं आंखौ दा फुस्लाय आंनि थाखाय नों बिखायाव इसिबां अननाय दंब्ला नों मानो दिनै बिब्दि आं मा जाखो आंनि गोरोन्थिया मा गावनि बिखुंखौ जेरै गाव नुवा बिब्दिनो गाव गावनि गोरोन्थिखौ गाव नुवा नुयो मालायासो देगारसिं दाबो सम दङ नों नोंनि बे आखुखौ सोलाय आं मा आखुनि दिखौ डार्लिं नों मिथिगौ देगारसिं सोलोंथाइ गैयाबा मुलुगा खोमसि बे सोरांनि सेरेगा बिजाबखौ दैनानै सोलाय नों दैया मदेरानि ग्लास केन्सारनि मुलि सिगारेट बास थोबाय सालाय लावद्रायबाय नोंनोथ' लावोथ' देगारसिं नोंनि सायाव बुंनो आंहा गोबां मोन्थाय दङ मानोना बे मोन्थायखौ नोंनो आंनो होदों खोनासं देगारसिं नों जुदि बोसोरफ्रामबो आनजादाव फेल जाबाय थायोब्ला बेनोथ' आंनि जौ सिगारेट सोबनायनि जाहोन डार्लिं नों मानो एसेबो बुजिया बुजिनानैनो आं नोंखौ मोजां मोनो होननानै बुंदों देगारसिं खोनासं देगारसिं नों जुदि नोंनि बे गाज्रि हुदाखौ नागाराब्ला दिनैनिफ्राय आंखौ लोगो हमनो दा नाजासै निबा प्लिज डार्लिं दसे गसं द' निबा प्लिज निबा प्लिज निबा हाय देगारसिं नों थारैनो आंनि हान्जायाव हाबफैबायब्ला खोनासं बे हान्जानि थांखिया रायजोनि रांजाखर मन्त्रि एमएलए एमपि आरो गोरिबनि थै सोबग्रा मावफावरिफोरनिफ्राय रां बिख' निखावरि सुबुंफोरनो मदद खालामनाय गथ' गथायनो सोलोंथाइ होनाय आरो दुखुथिया हिन्जावसा रान्दि दुखिफोरनो जि दाग्रा इन्डास्ट्रि खुलिनानै होनाय बेनिखायनो बे हान्जानि मुङा पभार्टी लिबारेशन फ्रन्ट खोनासं बे हान्जायाव हाबनायनि थांखिया गावनि
सोरबा जाथि दुश्मन एबा सुथुरनि सायाव गिदिर होखारनायनि असिलायै नङा। जौ, जुवा आरो हिन्जाव बे मोनथामा समाजनि बेरेखा। बिनि खाथियाव जेब्लाबो दासाफि। गोरा आं जुदि हानजानि संबिजितनि बेरेखा खामानि मावनानै हेव खालामोब्ला आंखौ नोङो फ्रन्टनि आदालताव बिसार सायनानै आंखौ नोङो जिउनि जोबथा साजा होनो हागोन गोरा। सोगोमदाव खोरोमदाव, बियो देगार सिं, नोंसिनि गोदान लोगो। खुख्रि सिं, राइफल सिं, नोंसोर बिमा मासेनि फिसा बादि सोलिनांगोन। देगार सिं, गोसोआव ला, लागाम गैयै गरायखौ माब्लाबाबो दागाखो, ब्रेक गैयै गारिखौ दासालाय। दुखुनि बाथ्रा, दिनै जोंनि माखासे गोरों गोराफ्रा गाव गावनि उदै देरनायखौल' नायालासे हारि आरो समाजनि मोजां हाबा मावनायनि थांखि लायोमोनब्ला जोंनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा दिनै हाखर दैखर, हाग्रा बंग्रा थानांनाय नङामोन। बिदिब्ला दिनै हामथ'बाय, नोंसिनि गोदान लोगोखौ लानानै जिरायहैहोदो। देगार सिं, नों जाय लामानि सायखंजों हान्थिदों बे सायखङा गब्लं गोनांसो। बे गब्लंजों नों माब्लाबा गाब्र'नानै बेहेरबारियाव गलांनो हागौ, जाय बेहेरबारिनिफ्राय नों माब्लाबाबो सिखारफिननो हानाय नङा। नों गोरोन्थि बुजिदों निबा। जायनि दैदेननायाव आं दा दं बे दैदेनगिरिया नों आं बादि सासा बुसा मानसि नङा। गमामायैनो बियो सासे निखावरिनि मोदाय। गाइखेरा मालाबाबो गोसोम जानो हाया देगार सिं, खैलाया मालाबाबो गुफुर जानो हाया। निबा समा रावखौबो नेया। नों आंखौ निमाहा होदो। नोंजों आंजों मोजां मोनलायनायखौ हरनि सिमां होनानै साननानै लादो। मोजां मोननायनि दावहायाव नों जेनबाय। दिनैनिफ्राय नोंबा नों, आंबा आंसै। गुड बाय। निबा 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 प्लिज प्लिज निबा दसे गसंथ'। निबा निबा प्लिज दसे गसंथ' निबा। नाय गोनां, नायथार गोनां, आंनि मुङा ओरैनो देगार सिं नङा। Hey! Hey! Hello, Mr. Deimari. हेलो। Please sit down. अके। Daddy, ready? Ready? अहो देतसुं, आंखाल गोनाङाव हामा। सोरनि आंकोल मामि? बे आंनि डेडि जायो, बेनिफ्राय आं नोंखौ मामि जायो। ओमफ्राय बेखौ सोरनिफ्राय आंकोल जायो मामि? ए देतसुं, नों जेबो जाथारबाय, देनां मिन्थिगोन। थां सना थां। बाय मामि, बाय डेडि, बाय आंकोल। बाय। माब्रै दं बाजै? मोजां, नोंहालाय? नुनाय बादियैनोसै, एकला बिर जीबन। मानथो एकला बेरि थाबाय थानांगौ जाखो? लोगो लादो ना। जुफिथ'वाखैलै बाजै। साख्रि आवलाफ्रानो गोमायो, मोनैखौसो गाब। सानस्रि, नों बिदि सावरायबाय थानो ना साहाफोर लायनो? साया दुंखानाय दंखायो। निबासि, बे साया लुना लाबो दे। नोंसोर जिरायथ'दो दे, आगै सिमां। आंहा ब्लेक कलेजाव वार्क एक्सपिरियेन्स क्लास दं। ब्लेक कलेज? खिलथिं खालथां सेनेने ब्र'। थां, हैदो थां। बाजै नों हैदो थां, आं लाजियो। लाजिबा खाजि गोमायो जाम्बि। मालाय CID इन्सपेक्टर लायबावसो। थां, बिदियावनो आन्दायो लोबफ्रा। मिस्टार दैमारि, सिस्टारा बेनो। नोंथाङाथ' नुफेरनाय जायाखै खेबसेबो। नेबासि, बिथाङा CID इन्सपेक्टर मिस्टार सिमां दैमारि।
अह हामा फाव जाखिबिलाय दाना मा जाबावनो जाखो अह धोरोम गैयिनि सुग्रा गैया मा गैया अरजाया अराथ' जाखाया नोंगुमै अ आरे माबा फाग्लि खुगाया बे नोंदानिखौनो गारलांथ'दो उनाव गाव सुनानै हरथों खोख्लैग्रायानो थांनो थांगासै दे थांदो फै रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो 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 सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो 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 सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय
बुरखायबाय थाबोला गोसोआबो आंखौ थगायब्ला मेगना बुरखायबाय थाबोला गोसोआबो आंखौ थगायब्ला थुम थुम आबुं बिखाया बांग्रिसो मावबाय थागोन ना लाइजामनि गेजेरजों ना मेथाइनि गेजेरजों नोंनो आं फोरमायबावनो आं दि नोंखौ सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय रायज्लायदाव गोसो सिरि सिरि गलिलांबायसो माथो मोथो मोथो सोरखौबा आङो सिरि सिरियै मोजां मोनबाय आंबो गोसो थोबाय सिमां आफा आय' सानजौआखैसो नंखो नामा बे गथ'आलाय सिमां सिखारद' सानजौबाय सिमां आफा माथो आइसोलाय मालाय फिसा हिन्जावफ्रा गाव खाफाल गाव ग्रें ग्रें रायजो जाहैजोब्बाय नोंहासो बिमा बुरिनि आखाइनि संनाय खावनाय जाबाबो थोला बुजिबाय आयै नोंनो बिहामजो नांसिगौ नङा होमबा नाङाब्ला ना जानो लोंनोनो गैया ना न' बाङानो गैया जाबाय आयै जाबाय फुंजानि जात्रा नास्ति दाख्लामसै फुंजानि जात्रा नास्ति जाजानो बायोब्ला मा बार नङाबा गथकसो हमनोसै आं गथक थथक बाद हो आयै साया हरग्रोदो एसे खर' गुसु खालामनानै लाग्रोसां ना सोरनो मालाय बेसे गोबाव दंबावोहाय बिफायाबो बिहामजोनि हांमा थालांबाय आंखौबो हांमा दोनदो नों इसिबां दुखु गोनां बाथ्राखौ बुंखो नों आयै र' गाबोननिफ्राय ओंखाम थफ्ला लाखानानैसो नागिरजेनसैबो आं आयै खेलाल'सो नोंना खेला नङालै आयै नोंनो ओरैबादि नायनो मोजां ओरैबादि मावथि ओरैबादि दोन नाङा आंनो नोंनि ओरैबायदि बिहामजोखौ संनो खावनो गोरों न' बां बेंनो गोरों मोनब्लानो जागोन आंनो जागोन आयै जागोन नों लुबैनाय बादिखौनो मोनगोन बिग्राय फै सिङाव हाबबो जिरायबाय थाला आं नैबेखौ ओरैनो होलांथावथावसो फैदों नावा सिस्टार हरफादों है मानोथो माब्लाबा थांबा लाबोफागौमोन ना आं आच्छा थांदिनि दे
थांलाबो आयं थानायाव इमारजेन्सि खामानि दं आयं देनां बिहामजोफोर मोनबा खारबाय बायब्ला बेबादि खाग्रा बिहामजोखौ लाबोखायाबोलै आयं सिमां आदा मिथिस' हाया नोंखौ नुजेननाय लोगो लोगो आं मानो इसेबां लाजिनो ओंखारा सिमां आदा फोलानानै मा मुलाम्फा थारैनो नोंनि मुहिनि गोनां मेगननि जिलिदा आंनि बिखायाव हाबनानै गानो रोङै गाराय जाखोमानानै थाबाय आदा लाइजाम नङा बियो आंनि बिखानि गारायनि प्रेसक्रिप्सनसो जाय प्रेसक्रिप्सनाव लिरनाय मुलिनि मुङा लाइजामनि फिननाय हरगोन दा नेनानै नोंनि दायनिगिरि निबासि अनजालि निबा प्रेसक्रिप्सनाव लिरहरनाय बादियै मुलिजों लोगोसे आंनि दुंब्रुद गुस्थिनि गुदुम हरनायखौबो सिथाबनानै हरफाबाय बोखानानै लादो थारैनो नंगौ आंबो नोंखौ नुजेननाय लोगो लोगो दुष्मन्त राजाया शकुन्तला आइजोखौ खेबसे नुनायावनो गावखौ बावगोमानाय बादि दिनै थाथ'थोंसै निबा नोंनि सिमां सिमां नोंनि खावलायाव माबा नांदों माथो गैयालाय ओरैलाय आं फुगारनि
सिमां मा नोंनि दुंब्रुद बिखायाव बिब्दिनो अराय खर' दोननो हो सिमां अराय खर' दोननो हो सुलि आदेंख्रि बेनो नोंनि गोसोआ ओइ मिस्टार बे मा मैखारि आखु बिलाय नों जायखियानो जादोआ नाथाय नों बे दाङानि गेजेराव हाबखावनायानो मोजां नङाब्ला फिथाइया गाज्रि जागोन इसिबां खिफुदला सोर नोंलाय आं सोर आरोबाव बोरै जाखांफैखो नैबे थायनायनाव सों दिनैनिफ्राय आंनि सिगाङाव नुजाबावोब्ला आउट नायथारगोन आं नोंखौ गथानाय नङा नोंखौ गावथारथारगोन आं आंनि मुङा देगार सिं
Dega Singh! Patangkri, Thokosuli, Patangkri, nago bebaदिनो गोदान सावथारगोन हिन्जावफोरनि गोसोआ बुहुम गिदिंनायजों समान गिदिंफायो नोंथां सान हर दिदोम थाया बेखौथ' गियान गैया बे हिन्जाव जाथिया नंखाय सानसेनि समायना बिबारबादि गेवलां महरखौ लानानै गावखौ देरजानाया बेरे सिख्रिफ्रा बिदै सोबब्लानोदि लहरायनानै ज्रय सिरिलाङो लैथो रुगुनि बाला सेरेबखौ क्लाब थाब जोंनाय बादि बाला सेरेबखौ हिरा नंदों बियो आइजा आइजा मा गियान नोंथां दिनै दोनलांनो सोलाबला आफा नोमफायाबो अफिसावसो दा नोमफाया लायनो सोलाबाबा थोंजों फै दे ओन दे बाय बाय मामि निबासि जोनोमाव नोंनि आगोल गुबुनखौ मोजां मोननो सोलोङाखैमोन नोंनो गिबि नोंनो जोबथा इयुनाव नों आंखौ दुखु दाहो सिमां देगारसिंखौ मोजां मोननाया आंनि फावथिनासोमोन बियो गावखौ मोजां मोनाब्ला सुथारनो जुगुमबाय थानायखायसो बे खैफोदनिफ्राय बारग'नो मोजां मोननायनि फावथिना गेलेनांदों सिमां थैनानै थांब्लाबो आं नोंखौ बावनो हानाय नङा मेगना गोजान जाब्लाबो गोसोआ नोंजोंनो सिथाबबाय थागोन सिमां I cannot forget you forever सिमां नों मानो सिरि मोनखानाय जिरादखौ गोमाफिनजानो गिनायाव बिखाया अरगें हाजो खामग्लिनाय बादि खामग्लिदों निबा सिमां नों गोसोखौ हमथा आं जेब्लाबो नोंनिखा इउनिभार्सिटियाव थायोब्लाबो आं नोंनि गोसो मन्दिराव जिरायबाय थागोन सिमां नैबे आंनि गोथार मोजां मोननायनि नेरसोन सिमां मोजां मोननायजोंनो थैलांगोन आं मोजां मोननायजोंनो थांनानै थागोन निबा नैबे आंनिफ्रायबो आंनि गोसो मन्दिरनि मोदायजोनो मोजां मोननायनि गोथार प्रसाद इउनिभार्सिटियाव थांनायनि आगोल नोंनि गोथार मोजां मोननायनि फिन महरै नाजावदो सिमां I love you so much I love you too I love you too हेल' आं सानस्रि दैमारि बुंदों औ देतसुंनि बिमा मा 4 बाजियाव गदों दाथ' May I come in? Oh, Mr. Deimari. Coming. Good morning. Morning. Please sit down. Thank you. फुंजानि माथो खौरां फुंजानि मानि आजिखालि इसिबां बिजि न' फन खालामहरबाय आं मिसेसआ बुंहरबाय अफिसावसो फैनांबाय आं फुंजानि बुंनाय मानि इसिबां गोनां जादों गोनाङाथ' इसिबां नंद्रायामोन गोदान माबाफोर मोनामदों नामा गोदान मा थानो बे रां बिखौ हरनाय सम बारबा किडनेप हाथ्राबा मार्डार
बेफोरथ' गोदान नंलिया बे रायजोआव माथो जाबावनो जोंनि दिननि मानसिफ्रा मोजाङाव बाहा फैनो गाज्रिसो जालांनो हमसिनबाय You are right. Hello. हेल' हेल' देतसुआ दाबो न' सफैयाखै What? मानो एसेबां गाब्रायदों एसे दोजौ हमना सानस्रि बिग्राय गोख्रै नाम्बार आंनि फिसाया नागिरहै आंनि फिसाया जुदि माबाफोर जायोबा आं जाया लोङा थैलांगोन बिग्राय आं थैगोन उफ हे इसोर फिसाया किडनिफोर जायाखैथ' बिग्राय माब्रै बिब्दि जानो मोनखो मबेखौ देरसिन सानखो डिउटि ना फिसा सोर मिथिनो बिब्दि जागोन सिमां गोख्रै नागिरहैद' रिलेक्स बाजै प्लिज दसे उनाव सफैफिननोबो हागौ खिजानिबा सोरबा लोगोफोरजों हेलौ येस येस बिग्राय पुलिस स्टेशननिफ्राय नोंनि फन Hello, speaking. Hello, Mr. Bigray Deimari. Please be hurry. आं स्पटआव दंखाहैयो नीलकमल ब्रह्म पार्कआव सासे गथ'नि लास गोग्लैनानै दङ What? बिग्राय मा खौरां मानि सिरि बिग्राय बुङा मानो मा जादों मा खौरां नीलकमल ब्रह्म पार्कआव सासे गथ'नि लास आयै फिसा रिलेक्स बाजै रिलेक्स प्लिज रिलेक्स नङाबोथ' जानो हागौ ना बिग्राय थौ पार्कआव थौ Hello? Hello? साब इन्सपेक्टर बिग्राय साहब मोजाङै खोमा फाथिनानै खोनासं सोर नों बबेनिफ्राय बुंहरदों नों बेखौ मोनथिनानै मा मोननो खालि नोङो आं बुंहरनाय बादिल' खालाम नङाब्ला नों खेलानि बेलायावबो एसे आगोल नीलकमल ब्रह्म पार्कआव जा जाथाय नुदों बेनो जागोन नो नोंबाजों रायलाय नामा रायलाय Daddy, Daddy, आंखौ लांफैदो Daddy, आंखौ लांफैदो प्लिज अन्नानै लाबो अन्नानै जेबो दाखालाम नोंनो मा नांगौ हरगोन आं नोंनो मा नांगौ आं हरनो राजि
खोनासं देरसुंखौ मोजाङै मोजां मोनफिननो लुबैयोब्ला गाबोन थिग फुंनि 7 बाजियाव 5 लाख रां लानानै दांदुफुर हाजोआव फै नङाब्ला बिग्राय मा जाखो बिग्राय बुङा मानो सिरि किडनेप मानो रां नांगौ मानो आंखाल जादों देगासिं नों सानदों नङा होमबा नोंनि सिखाव हाबा मावनायखौ रावबो हमनो हानाय नङा होननानै आं मिथिगौ नोंहा बिग्रायजों मा खिनांनानै दं बिग्राया निबासिनि बिदा आरो देरसुङा निबासिनि बियानै बिग्रायनि फिसाज्ला नङा होमबा निबासिजों आखल गाज्रिनि जोगार जानायनि बे किडनेप नङा होमबा देगासिं बेखौबो आं मिथिगौ थांनाय 20 जानुवारि खालि CID इन्सपेक्टर सिमांजों मा दायाव बुजाया बै दिनाव सिमाङा गोसो जायोब्ला नोंखौ फोजोबस्रांनो हागौमोन नाथाय नों गदों आंनि हानजानि होननानै मा गोमोदों बोरै मोनथिखो नोंसोरबो खोनासं आं नोंसोरखौ गाइखेर दौनानै फिदों बिस गोनां जिबौ गांसोम जाथों होननानै नङा समाजनि गाज्रि सुबुंफोरखौ दबथायनोसो जायखौनो मोनो बेखौ सौथारनो नङा बेखौबो खोनासं बे बिस गोनां जिबौ गांसोमनि बिसजोंनो बे जिबौखौ माबोरै बुथारनांगौ बेखौबो आं रोंगौ जिखि जाया आं नोंसोरखौ दिनै गिबि खेबनि थाखाय निमाहा होबाय नों आरो माब्लाबाबो बेबादि गोरोन्थिखौ दाखालामसै सिमां आं मा खालामनाया गाहाम जागोन ना हाइ अथ'रिटिजों नाङा एसे वाइट खालामबावनि सिमां माबा मोनसे खालामद रिलेक्स बाजै रिलेक्स इसोरा अनोब्ला Daddy, Mommy. Daddy. देरसुं नों बेफोरखौ बहा मोनबोखो खोनासं डेडि 4 बाजियाव जोंना स्कुला जेब्ला गयो हाय देरसुं बेनिफ्राय नोंखौ लांनानै बहा दोनहैयामोन आफा बेखौ आं थाल खालामनो हायासै डेडि मानोना जे जायगायाव आंखौ लांदोंमोन बेनि आगोलनो आंनि मेगनखौ खाथेदोंमोन देरसुं नों बै जायगायाव संहैनो हागोन ना आफा बिग्राय नोंनि पुलिस स्टेशन नङा बियो बेखौ जेरा होबाय थानो बेनो दा रेस्ट नांसिगौ सिमां हराबो थौबाय हर थालांदो नाङा बाजै आं दानो सहैगोन आनैनि बागैखाय थानो बाखादों बे आंखोला ना मामि न थांथ'आ ना हे आगसि आगदा उन सिगां नायनानै दिन्थिया मोजां होलै न'
नङाबा बबेबा खनानिफ्राय जेथिउ गाहरगोनहाय बेखौ आं दंलै आंनि मुङा मेथाइ हावलदारसो नों मानो गाबो नों मानो मिनियो दङ नामा नोंहा दुखु दाहा जिउ दिङानि स्वामी मा खैना ओरैनोबा जानाय लोंनाय खिनाय हासुनाय उन्दुनाय बेखौल' गोसोखांसै नोंहा रायखांबाय थायो न' थांखुआ हद हा मानोथो हारसिं हारसिं थाबाय थानांगौ जाखोब्रा नोंलाय हा खैनाखौनो लागारदोना मालाय गोसो थोआब्ला नै आं नोंनो गोसो थोजानायनि मोनसे बुद्धि होनि हा मा बुद्धिब्रा दे बुं नै खोनासं बे जेब्ला लामाजों फैगोन ना मोनथिबाय बे समाव नोङो ओरै थाथि थाथिनानै होननानै मिनिब्लानो होमब्लानो नोंखौ गोसोथोगोन ए हौनै फैगौ बहा May I come in, sir? Yes. नोंथां नामा नर्थ इस्ट टाइम्सनि जार्नालिस्ट होननाया औ सार प्लिज जिराय एक्सकिउज मी सार नोंथांनि डिस्ट्रिक्टनि नर्थ जन फरेस्ट एरियायाव सिखाव दाखाय लांखारनाय रेप मार्डार बायदि गोबां गाज्रि जाथायनि सोमोन्दै नोंथाङा खोनाबाय जानांगौ लेट मी से नोंसिनि पेपार मिडियाया नंनायखौबो नङैखौबो बांसिन गाब फुननानै रां खामायनायावसो मुखुब बे पेपार मिडियानि मोनसे पलिटिक्स एक्सकिउज मी सार आंखौ बुंनो होग्रो जाथाया बेसेबां सैथो लकेलनि ससियेल वार्कारफोरनिफ्राय डिटेल्स रिपर्ट मोनाब्ला आं हारसिङै जेबो खालामनो हाया पावारा आंनि आखायावल' गैया सोरखार दं
जों हाबनो हागोन ना सार हाबफै जिराय आच्छा गमामायैनो जाथायफ्रा सैथोमार ने सैथो सार नोंथांमोनहा मिथिगौ दानि दिनाव रावबो रेडिअ टिभिफ्राव निउज खोनासङै पेपार फरायै गैलिया अके नै बिथाङानो पेपार मिडियानि मानसि नमस्कार नोंथांमोननि आरज आरो बिथांनि सोंथिजों गोरोबलायबाय सार रायजो राजानि लुबैनाय जोंनि सरलपारायाव पुलिस पेकेट हरोब्ला रायजोफ्रा गोजोननाय मोनगोन जागोन गिबियाव बे एरियाखौ इनभेस्टिगेसन खालामग्रोनायनि उनाव सार इनभेस्टिगेसन खालामनांगौब्लाथ' बियो जोबोद लेंदि प्रसेस सोरखारनि बिथोनानो बिब्दिनो सिगां हायार अथरिटिनो रेफार खालामहरनायनि उनाव मिनिस्ट्रि लेभेला फरवार्ड खालामब्लासो जागोन बुजिबाय ना बुजिबाय सार बिदिब्ला जों थांनो हासिगोन ना सार हासिगोन उनाव खौरां लाफै Ayo, aku bawa lang na ganito sa kay. Bawa lang na ganito ko. मा सम गिदों आं मोसालोख्रा नङा नोंखौ जानो फै सना आंनि खाथियाव फै Papi, Junat. आं पापि जुनाद गेम जानायनि आगोल गरनै सोलोंथारनांगौ गेम जानायनि आगोल गर सोलोंथारनांगौ Yes CID Mr. दैमारिखौनो कल खालामदोंमोन आं Yes thank you May I come in? Yes Please take your seat Thank you सारा मानोबा लेंहरामोन आंखौ मिस्टार सिमां दैमारि आं नोंनो मोनसे गिलिर बिबान होनो थिरां लादों बुं सार I am at your service मिस्टार दैमारि नों गोख्रैनो 37 नं राजालामानि सा नर्थ जन फरेस्ट एरियाखौ इनभेस्टिगेसन खालामनानै बे ओनसोलनि थासारिनि सोमोन्दै आंनो मोनसे गोख्रैनो रिपर्टखौ हो Thank you sir हायनारि मोनजाबाय नङा होमबा नोङो अमृतनि मोजां मोननायनि बिदैखौ इन्सपेक्टर बिग्राय बाबुनि बिनानाव होननानै गावनि मुंखौ लानानै देरगानायनि बान्थाया Dohai, आंखौ बिदि दाखालामसै बुथारदो आंखौ बुथारदो एफाबां मानि गाज्रि बिस्रि दाखालामसै जमराजनि आखायाव गोग्लैनानै बाहागोनो दिनै मुलुगनि मानसिफ्रा गिग्लुंथारथों दिनै मुलुगनि सिख्लाफ्रा गोजोंसौथों जायफोरनि बायदि फोथाय खेबस' फर्ग बाहादुर नैबे सिख्लाखौ नैबे सिख्लाया आजोलाफोरनि गोसो सावग्रा निबासि
आंनाव मा गैया जायखौ नोङो सिमां बाबुनाल' नुदों नङा होमबा बेनो अमृतनि बिसनि बिदैया हेल' मिस्टार बिग्राय अ सार नों हाबो सार हाबो अन्नानै जिराय सार मानोबा नांगौबा आंखौथ' लिंहरमोना सार मानो एसेबां खस्थ' नोंनि थाखाय आं मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों नैबे नोंनि प्रम'सन लेटार थेंक इउ सार थेंक इउ भेरि माच नों दिनैनिफ्राय इन्सपेक्टर अफ पुलिस थेंक इउ सार नों बादि साहस गोनां मस्ट इन्टेलिजेन्ट मस्ट एक्टिभ पुलिस अफिसार थानाया जोंनि डिपार्टमेन्टनि थाखाय गोग्गाथाव बांद्रायबाय नामा सार आंनि बाख्नायनाय नङा नङाब्ला बे प्रम'सना मानि मिजिंथियो नोङो उननि केरियाराव देरहासार जानो हाबावगोन आं नाजागोन सार मा मिसेस दैमारि जोहोलावा प्रम'सन जानायनि खुसियाव मा जाहोनो बहा खुसि जानो नुवाखै हनै बुदरसो दानि बारहावायाव बेथ' जाखागोन बिसिनि बादिब्ला जेराव जदोंफायनो दामले जबाय थानांगौ सावख्ला बायदिनो हिन्जाव जाथि मा बुजिनो नोंसोर हौवाफ्राल'सो खोब बुजिसोगारो जायसो बुगिदों बिसोरसो बुजिदों आलेबाले सुनिबाले ज' थां थैनांगौबा सिलाव सौथुन थैखायो ना नङा जाबाय दोनथ'दो नोंना सिआइडि बाबु नोंहालाय मेरिजनि प्रम'सन नांला नांथ'वालै बाजै बाजै जाया जाम्बा आब'सो आजाथारै ना मा जाथारै नै नङा होननाया नोंनि लाइजामफोर हरबाय बायथाराखै हरदोंमोन दाखालि फैनो होननानै माब्ला फैगोननो दाखालिनोथ' सफैनांगौमोन आं माबा गाज्रि सिमांसो नुदला बायदोंहाय नङा होननाया माबालायनो गावहालायनो गाननो दख'नायानो गैला गाबगुलायनाय बिफैबाय बाल जेरै सानो ओरै जायो आंहाबो समानो गैलिया मा सम गैला बेलाय गावबागाव माबा खौरां लाहै माब्ला ओंखारगोन गाबोननो इमार्जेन्सि अर्डार बहा थाहैगोन सरलपारा फरेस्ट बंग्लायाव आंबो गाबोन ओंखारनो सानदोंमोन गुवाहाटि गुथावथाव जुगा थिग नंलिया एसे थाल लानानै दावबाय ओंखारबायबा आफा औ आयै जेरावखि थाङा मोजाङै मोजां सफैथों आफा एबार हारसिंल' फैला आयै नोंनो बिहामजो लाबोफानानैसो फैगोन आङो नोंनाथ' खुगाल'सै खुगाल' नंला आयै जै जाथों आफा खुसि थाहै थादो आयै दे बिनि फिननायखौ सोरखौ थांबासो मोनथिगोन नों बिग्रायसाव आं सोंदों नों आंनि मा सुजाना दङ बिनि फिननायनि आगान नोंनि बिसि फिसाया बोरै बाब्राब थैयो बेखौ नायनानै लाग्रोदो डेडी सानस्रि गचुं बिग्राय हा नोंसो जेबो जायाखै बिदिबा सोलै खालाम जाखो बेलाय हा सोर जाखो प्लिज सोरनि रैखागिरि प्लिज दसे गसंथ'
सानस्रिनि लाइजाम लाइजाम बिग्राय बाबु नोंथाङा मिथिगौ मुलुगा अर जोंबाय दानि मानसिफ्रा मानसि बुथारनायखौ मोस्रोम बुथारनाय बादिसो मोनसै मोजाङै सानै हयै दावबाय खुलुमबाय नोंनि सिनाय मोनै लोगो सार बाव गोबाव खालामना थिग नंला नंगौ थौ गारिया फिनफिनदो